हाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आई होप आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बा गोदान आपडेट लानानै फैदों। स' नोंथांमोन साफ्रोमबो नुजाथिफैनो हागोन बा बाहागो लाफैनो हागोन बा नायफैनो हागोन। स' जोंहा 22 जुलाइ 2026 इं मायथाइनिफ्राय जागायनो थांगासिनो दङ सालबारि जिल्ला इन्टार क्लाब सुपार डिविजन फुटबल लीग 2026। स' बेनि जायगा बा थावनिया जागोन मुंख्लं थावख्रि गयारि गोसोखां गेलेग्रा फोथार दावथारा बाक्सा। That means मार्टियार थावख्रि गयारि मेमोरियल स्टेडियाम। बेयो दङ जाहैबाय दावथारायाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव। स' बेखौ बानजायदों फुंखा क्लाब दावथारानिफ्राय आरो जायफोर टीमफोरा बा जायफोर क्लाबफोरा गेलेगोन बेफोरनि क्लाबफोरनि मुङा जाहैबाय सेथियाव दं सानसोरां स्पर्ट्स क्लाब, दानसोरां स्पर्ट्स क्लाब, एभारेस्ट स्पर्ट्स क्लाब, फुंखा क्लाब, सिमला स्पर्ट्स क्लाब, पायनार स्पर्ट्स क्लाब, जोहोलाव स्पर्ट्स क्लाब, बर'लेण्ड स्पर्ट्स क्लाब, रांगासारा बारहां क्लाब, आसाम युथ स्पर्ट्स क्लाब, गाति मसलाबारि इउनाइटेड स्पर्ट्स क्लाब, ग्रीन सालियान स्पर्ट्स क्लाब, जावलिया देवान स्पर्ट्स क्लाब, जांख्रिखां स्पर्ट्स क्लाब, बारदैसिख्ला स्पर्ट्स क्लाब, मानास पेन्थार स्पर्ट्स क्लाब, हावलि स्पर्ट्स क्लाब, दावगालु स्पर्ट्स क्लाब, बिरसा मुंडा स्पर्ट्स क्लाब आरो बड'सा स्पर्ट्स क्लाब। स' बेखिनिया बेवहाय गेलेगोन। स' नोंथांमोना बेवहाय बाहागो लाफैनो हागोन बा नुजाथिफैनो हागोन बा नायनो हागोन। बे एडभार्टाइजमेन्ट नङा। स' बेखौ आङो निउसनिफ्रायनो कभार खालामदों बा आपडेटनिफ्रायनो कभार खालामदों। स' नोंथांमोना नायफैनो हागोन। स' बेनि जि बानजायगिरि बिथां सारमोननि खुगानिफ्रायनो जों बा नोंथांमोना आबुङै मिथिनानै लानो हागोन। फैदो बेनिखायनो आबुङै नायजोब भिडिअखौ शेयार खालामनानै साफ्रोमनोबो जाहाथे बयनिसिमबो सहैयो। गिबियावनो साबायखर बावगोन बेवहाय फैनायनि थाखाय। एक्सुवेलि गुबैयै खौरांगिरि लिंहरनायनि जाहोना बेनो जे फैगौ 22 खालार रबिबार बारायखालि जोंहा मोनसे नैबे दावधारानिनो फुंखा क्लाबनि जिथु मार्टियार थावख्रि गयारि स्टेडियामाव फैबाय थानाय सालबारि जिल्ला इन्टार क्लाब सुपार डिविजन लीग खेला जानो थांगासिनो दङ। बेनि थाखाय जोङो गिबियावनो सालबारि जिल्ला डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननो साबायखर बावहरो जोंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय, अर्थात खुंफुंनो खाबु होनायनि थाखाय। नोंथांमोना माबायदि नेमखान्थिजों बे खेलाखौ खुंफुंनायनि बेलायाव जोङो मोनसे गरजियास हाबाफारि लादों। अर्थात मोनसे ओरैबायदि खोब खम समनि गेजेरावबाबो जोङो गाजा गोमजायै खुंफुंनायनि मोनसे थांखि लादों जे जोंहा बेखेवजेननाय बे खेलायाव बेखेवगिरि आलासि हिसाबै जों मोननो हादों जोंनिनो 42 नं बाक्सा बियाबनि मानगोनां एमएलए बिथां मनेस्वर ब्रह्म सार बिथाङा फैनानै बेखेवफैगोन। आरोबाव बे बुब्लियावनो जोङो मोनफुंनो हाबावदों जोंनिनो 41 नं मानास बियाबनिनो मानगोनां एमएलए बिथां धनेस्वर बसुमतारी। आरोबाव जोङो मोनफुंनो हाबावदों सानै इएम मावफुं सोद्रोमा फारियै बेगम आख्तार आहमेद आरो आगस्टस टिगा। आरोबाव सानै एमसिएलए फारियै दिगन्त गयारि आरो मन्टु बर' बिथांमोना नुजाफैगोन। हाबाफारिनि बेलायाव आरोबाव जोङो जोंनि मानगोनां गासैबो आलासि बिथांमोना बिफां गायनाय हाबाफारि जोंहा दङ, बेहाय बाहागो लागोन साफ्रोमबो एमएलए बिथांमोनानो आरो इएम बिथांमोन आरो एमसिएलए बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन। मोनबेसे हान्जाया बेवहाय बाहागो लाफैगोन? हान्जा हिसाबै नायोब्ला जोंहा सालबारि जिल्ला
स्पर्ट्स एसोसिएशननिनो एफिलिएटेड क्लाब्स टटेल देग्लायो 20था क्लाबा बाहागो लागोन। माबायदि नेमखान्थिनि गेजेरजों सोलिगोन? नेमखान्थि हिसाबै बुङोब्ला जोंहा मोनसे रुल्स थाखायो जिल्लानि सिङाव बे जिल्लाया जिखिनि नियम बानायदों बे लेखायैनो थांगोन आरो जोंहा जिथु फैबाय थानाय खेला बे खेलायावहाय माखासे हमखानाय नेमखान्थिफोर थागोन बेबायदिनो जालांबाय थागोन। प्राइस हिसाबै मा थागोन? प्राइस हिसाबै जोंहा चेम्पियन्स प्राइज थागोन आरो रानार्स आप थागोन लोगोसे ट्रफि।